खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं राजिब बसुमतारी आरो बे समाव नोंथांमोननि गेजेराव आं लाना फैनो सानदों थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालारनि गेजेराव जा बर' हारिनि गेजेराव थामथि बिटिआर गोजोन गोरोबथा जादोंमोन आरो बे थामथि बिटिआर गोजोन गोरोबथाखौ माखासे जोंनि दैदेनगिरिफ्रा गोबाङानो बे गोरोबथाखौ लानानै दान्थे बिदान्थे खालामबोदों आरो बे दान्थे बिदान्थे खालामनायनि गेजेरावनो सेथि महरै आथिखालनि बिटिसिनि सिएम हाग्रामा महिलारि बिथाङा बे बिटिआर गोजोन गोरोबथाखौ लानानै गोबां बाथ्रा बुंबोदों, गोबां पजिटिभ आरो गोबां नेगेटिभबो बाथ्रा बुंबोदों। नाथाय बे समाव थांनाय साननैसो सिगां जा गुवाहाटी नोगोरनि जा शंकरदेव कलाक्षेत्रआव जा गासै 442 बर'ग बिएलटिफोरनो 2 लाखनि चेक रानदोंमोन। बै चेक राननायाव नाथाय बिटिआरखौ एबा बिटिआर गोरोबथाखौ शान्ति सुक्ति होननानै गिबि खेब बाथ्रा बुंनाय बे समाव नुना मोननाय जादों। जोंनि बे डिसप्लेआव होनाय जा भिजुएल, बे भिजुएला थांनाय साननै सिगांनिनो हाग्रामा महिलारि बिथाङा बेयाव माखासे बेसेन गोसा बिबुंथि लाखिदों आरो थांनाय 2020 मायथाइनि जा शान्ति सुक्ति गोजोन गोरोबथा, बे गोजोन गोरोबथाखौ लानानै माखासे मानि पजिटिभलि बाथ्रा बुंनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। बिटिआर गोरोबथाखौ पजिटिभलि बाथ्रा बुंनायखौ नुनो मोननाय जादों, जेराव थांनाय 5 बोसोराव नाथाय हाग्रामा महिलारि बिथाङा बिटिआर गोजोन गोरोबथाखौ गोबां नेगेटिभलि बाथ्रा बुंनानै दान्थे बिदान्थे खालामबोदों। नाथाय थांनाय साननै सिगां जा बर'ग बिएलटिफोरनो आसाम सरकारनिफ्राय 2 लाखै रांनि चेक रानदोंमोन। बे चेक राननायाव जा गुवाहाटी नोगोराव थानाय शंकरदेव कलाक्षेत्रआव जा बिएलटिफोरनि चेक राननाय हाबाफारि, बे हाबाफारियाव बिबुंथिनि गेजेरजों BKWAC आ थांनाय शान्ति सुक्तियाव जादोंमोन होननानै बेबायदि गोबां बाथ्रा बुंदों। बिटिआर गोजोन गोरोबथाखौ लानानै सिएम हाग्रामा महिलारि बिथांनि बिबुंथि आरो गुबुन गुबुन अट'नमास काउन्सिलावबो सोफाजादेरै बर' गामिया ज' जानानै बोरै BKWAC आव गोरोबथा जानानै फैखो होननानै बेयाव गोबां मानि बाथ्रा बुंदों। बिथाङा फोरमायदों बे शान्ति सुक्तिनि गेजेरजों BKWAC खौबो जों सोफादों। माखासे दैदेनगिरिफ्रा नाथाय बे BKWAC जानायखौबो बाजादोंमोन होननानै बेफोरबायदिबो बुंदों। नाथाय जों नाथायै 2020 मायथाइयाव जा शान्ति सुक्ति जादोंमोन, बे शान्ति सुक्ति सोदोबखौ लानानै बाथ्रा बुंदों बिथां आथिखालनि मानाव गेदेर बिटिसिनि सिएम हाग्रामा महिलारि बिथाङा। दानिया फैदो बिदिब्ला हाग्रामा महिलारिनि बे बिबुंथिखौ जों नोंथांमोननि गेजेराव फिन आरोबाव खनसे लाना फैबावनि। मिसिं अट'नमास काउन्सिल बाराबा अट'नमास काउन्सिलाव जोंनि थाबोनाय बर' गामिफ्रा जिहेतु हाबजोबनो हायाखैब्ला बे थाबोनाय माखासे बर' गामिफोरखौ लानानै मोनसे काउन्सिल बानायनो हायो नामा, मोनसे अट'नमास काउन्सिल बानायनो हायो नामा, बेखौ सानलायनानै रायलायै थांनाय 2020नि जिथुनि सुक्ति, जिथु शान्ति सुक्ति, बेवहाय जोङो बुंथाब जोङो बे बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ जोङो सोफानो हादों। दोनलांबावसैमोन दिनै बुंबाथ' एसे गाज्रि मोनलायनाय जायो। जोङो मिनिस्वर आं बिथां बयबो ज' रायलायनानै जायखिजाया सोफानांगौ बेखौबो होननानै लास्ट आवारावसो बेखौ जोङो सोफानानै आरो थाबावलांबावसैमोन। दा जेनेबा जों बुंलायबा एसे माबा जायो, बुंलायला बेफोरखौ रायलायनानै लाब गैया। खिन्थु बेखौ गोसोखाङाखैबानानो जायखिजाया बे सुक्तियाव जोंनि बाहेराव थानाय बर' ओनसोलफोरखौ जेरैखिजाया सोफानांगौ, बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ जेरैखिजाया बे सुक्तियाव सोफानांगौ होननानै जोङो ब्रा बुंनायाव सोफानो हादों। जायखिजाया जोङो आसाम गभर्नमेन्टखौ धन्यबाद होबाय, भारत सरकारखौबो धन्यबाद होबाय आरो जायफोर बेखौ बे सुक्तिनिखौ लानानै जायफोर दायित्व लानानै जायफोर अफिसियेल्स बिथांमोनखौबो जोङो